गासिबो पर्टेल निउस बिथांमोननिसिम साबायखर जासिबाय आरो नायगिरि बिथांमोननिसिम लोगोसे बांला बोसोर गोदान 1431 सालनि गासिबो रायजो राजा बिटिसि बासि आरो आसामबासि बयनिसिमबो जोंनि बिपिएफ दोलोनि जानानै आरो आंनि बेक्तिगतनि जानानै गाहाम हामलायथिनाय जासिहरबाय। मिजिंथिदों आनान गसाइया अबंलावरिया जोंखौ मोजाङै मोजां दोनगोन आरो 1431 सालाव जाहाथे जोंनि जे साफ्रोमबोनि संसार जानाय गावबा गावनि मिजिं जाहाथे जाफुंसारो बिनि थाखाय आरज गाबबाय। दा दिनैहाय जोंनि खाथियाव दा साखाथि फाखाथि जिरायफानानै दं बिथांमोनहा माखासे इउपिपिएल दोलोनि बुरखायनायाव मोजां मोजां बाथ्रा बुंनायाव बायदिसिना साख्रि होगोन, आइबिएस होगोन, न' होगोन, बिसिफोरनो अरुणादय होगोन, सेल्फ हेल्प ग्रुपआव फैसा हरगोन, बिफां गायनायनि फैसा हरगोन बायदिसिना होननानै बिथांमोननि परियालफोरखौ दिनै बुरखाय बुरखाय लांदोंमोन। नाथाय बिथांमोनहा दिनै नुबाय बिथांमोनहा थांनाय डिसेम्बर मासावनो जयेन जादोंमोननो, नाथाय बिथांमोननो दिनैसिमबो बेफोरबायदि खाबुखौ मोनसेबो खालामना होआखै। बिथांमोननो गोबां कन्ट्राक्ट बायदिसिना होगोन होननानै बिथांमोननो लब देखायदोंमोन, नाथाय बे मास मोनथाम मोनब्रैयाव बिथांमोननो जेबो खामानि हराखै। दा बिथांमोनहा दुखु मोननानै दिनै जोंनि गेजेराव जोंजों रायज्लायफैफिनदों आरो रायज्लायनायनि गेजेरजों बिथांमोनहा मोनसे थिरांथा लादों जे बिथांमोनहा बिपिएफ दोलोआव हाबनानै मोजाङै खामानि मावनानै जोंनि बिजाथि खाम्फा बरगयारि सारखौ देरहाहोनो थाखाय दिनै आवगायबोदों। दिनै बिथांमोना नुदों बे परिबर्तन सरकाराव इउपिपिएल सरकाराव जोंनि रायजो राजा, जोंनि आइजोफोर, जोंनि गथ'साफोर, फरायसाफोर, सेंग्रा सिख्लाफोर दा बेवहाय माने जेबो जौगानायनि हाबाफारि बिथांमोनाव नुनो मोनाखै। बिथांमोना दिनैनि दिनाव साख्रि बाख्रि होनायखौ जों नुनो मोनाखै। बिथांमोना टिका थुख्लिखौ बाहेरानि मानसिफोरसो होबाय थानायखौ नुनो मोनदों। बेनिखायनो बिथांमोना बिथांमोननि जे कार्यकलाप बेखौ गाज्रि मोननानै दिनै बिपिएफ दोलोआव जयेन जानो फैफिनदों। दा बिथांमोनखौ जों मोजां मोनसे परिबेसाव जोङो बिथांमोनखौ जयनिं खालामगोन। आं बिथांमोनखौ दिनै जोंनि दोलोआव गिबिसिन बरायनानै लाग्रोबाय आरो सेरेमनियेल जयनिं हिसाबै जों बैसागु बायखांनानै बिथांमोनखौ खालामगोन। जों फैदों जाहाथे बयबो रायजो राजाफ्रा बे परिबर्तन सरकारखौ गारनानै जाहाथे बयबो फैजोबो। बेवहाय थायोब्ला जोंनि भबिसतआ, जोंनि इयुना खोमसि जालांगोन। दिनै बिटिसिआव मोनसेबो पावार गैला, साख्रि बाख्रि होनो हानायनि गोहोबो गैला, माने पावारफ्रा लांजाजोबफिनबाय। इएमफ्रा दिनै चिफ डिपुटि चिफफ्रा जेबादि मर्यादायै गिदिंनो हानांगौमोन, जे रेंक मोननांगौमोन, माने केबिनेट रेंक मोननांगौमोन, स्टेट मिनिस्टारनि रेंक मोननांगौमोन, दा बेफोरबायदि मर्यादाफोरखौ बिथांमोना दिनै मोननो हायाखिसै। बेनो मोनसे लासिंसिं बाथ्रा। लोगोसे जोंनि बिटिआर सुक्ति होनबाय थादों जेखौ, बे बिटिआर सुक्तियाव लिरनाय भारत सरकारनिफ्राय मोननांगौ जायफोर इन्स्टिटिउसनफोर दंमोन गिदिर गिदिर, बेफोरखौबो दाख्लै 3 तारिख जानुवारियाव रायज्लायनाय समाव दिनै बेखौ गासिबो माने मावनो हाला, मावनो हानायनि केपासिटियाव गैया, बेफोरबायदि बुंनानै बिथांमोना रेजेक्ट खालामजोब्बाय। दा बेनो बेसेबांबा दुखुनांथाव। जोंबो लुबैदोंमोन जायोब्ला मोजांमोन जोंनि थाखायनो। जोङो इउ.एन. ब्रह्मनि नामाव मोनसे गोदान इउनिभारसिटि मोनगोन, जों बेखौबो सानदोंमोन। स्पर्ट्स इउनिभारसिटि मोनोब्ला मोजां जोंबो सानदोंमोन। नेरिम जाब्ला मोजां जागौमोन जोंबो सानदोंमोन। एनआइटि जाब्ला मोजां जोंबो सानदोंमोन। आरो गोदान नबोदया स्कुल फैबावब्ला मोजां जागौ खोमा जोंबो नंदोंमोन। बे जोंनिनो मोनसे मोजां मोनसे लक्षणमोन जोंनि ओनसोलखौ जौगानायनि थाखाय। नाथाय दिनै नुनो मोनबाय भारत सरकारा अलरेडि बेखौ रेजेक्ट खालामबाय। मोनसे दुखुनांथाव। रेलवे माने कच फेक्टरि जानांगौ बेखौबो रेजेक्ट खालामबाय। दा दुखुनांथाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद इउपिपिएल दिनै बिथांमोना भारत सरकारजों थगायजाबाय, बे फोरमान जाबाय। बिथांमोना जे साफा साफा फैलार नेता, बेनिफ्रायनो दिनै जों मिथिनो हायो। दा बिसायख'थिनि साखाफारा हिसाबै जोंहा जाखाजोब्बाय रेडि गासिबो। जोङो थांनाय 2023नि 10 डिसेम्बरनिफ्रायनो जोङो प्रमद बर' हाथाव बिटिसि बासाव बे अभियानजों जों आवगायबोबाय थाखादोंमोन। जोंनि केम्पेइना बोसोरसेनि बारा जाबाय। दा अलरेडि जोंना जाखाजोब्बाय। चन्दन ब्रह्म पार्टि सोलायनो नागिरदों, दा बेवहाय बुंनांगौ गैया। पार्टिखौ गावबागाव गोसोबादि खालामो बयबो, जाय जेराव खामानि मावनो कम्फर्ट मोनो, जायजों साननाय हनायफ्रा गोरोबलायो बेवहाय थाङो। दिनै हाग्रामा महिलारि सारजों चन्दन ब्रह्मजों मा दाय जालायदों बेखौ भिक्ट'रिया बाथ्राफोरखौ जों मिथिजोबा। ना बेयो बेक्तिगत गोसो जानानै थांदों, ना सोरखौबा गाज्रि मोननानै थांदों, बे गावनि खोथा। दा चन्दन ब्रह्म थांब्ला जे जोंनि पार्टिया खथि जागोन बे नङा। बान्दरमिया थाङो सुन्दुरमिया फैयो, पार्टिया जेबो खहा जाया बेवहाय। बे जोंनि खालि बिपिएफ दोलो नङा, अनेकथा दोलोफ्राबो दिनै बिदिनो सोरबा लिडारा थांदों फैदों बिदिया सोलिबाय थायो। दा जोंनाव नाय, बिथांमोना जुदि 10 जन जयेन होयो, 20 जन जयेन होयो, जोंनाव 1000 जन जयेन खालामफैयो। नोंथांमोना नुगासिनो दं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों। मैयाबो 700 जननि बारा जयेन खालामबाय हाग्रामा महिलारि सारा गावनि आखाइजों। आरो दिनैबो
हाग्रामा महिलारि सारा कुसुगाव 6टा मिटिं लादों बेवहाय खमसे खम 6000सो मानसिफ्रा जयनिं जानायनि बाथ्रा दा बेबायदिनो जोंनाव रोजा रोजा रायजो राजाफ्रा जयनिं खालामफैगासिनो दङ जों थाखा फैसा होनानैबो रावखौबो जयनिं खालामा खिन्थु जों खोनादों इउपिपिएलआ माने जयनिं खालामा 500 थाखा होयो 1000 थाखा होयो जबरदस्त आइजोफोरखौ लेंलाङो आइजोफ्राबो 500 थाखा मोनगोन होननायखाय ज' थांनानै 500 थाखा मोननांगौनि खाथिराव जयेन जाफ्लाहैयो बेखौ दिनै जों खोन्थाबाय थादों जोङो फैसा होयो होननायखायसो थांदों होननानै जोंनो खोन्थाफिनो दा बेबायदिनो बिथांमोना थाखानि लब देखाय देखाय जयनिं खालामदों खुनु बर' रायजो राजाया दिनै बिथांमोननो भट होनो थाखाय थियारि नङा दिनै बिटिसिखौ गोख्रों जाजाफिननायखौ बयबो लुबैदों 17 बोसोराव जेबायदि मान मर्यादा लानानै बिटिसि सालायदोंमोन इएमफ्रा जोंना आगे फिसे दिनै बडिगार्ड लानानै एस्कर्ट लानानै लाल बाथि फोजोंनानै साइरेन दामनानै गिदिंनो हायोमोन दानि इएमफ्राथ' मा दङ बे पन्सायतनि चेयारमेनफोर बादिसो जानानै दङ जेबो पावाराबो गैला दा डिसिनि आखायाव थांजोब्बाय पावारफ्रा डिसिखौसो रिकुवेस्ट खालाम बिथांमोना खामानि लानांगौ जायो दा ओंखायनो रायजो राजाफ्रा जोंनि बिटिसि मोनखानाय जोंहा मोनसे स्टेट नङाबाबो मिनि स्टेट बादिमोन बेहा पावारा दा खिन्थु बिटिआरनिखौथ' बिदि जेबो लिरनाय गैया दा ओंखायनो रायजो राजाफ्रा बिटिसि जों आलादा रायजो मोनाखैबाबो बिटिसिआनो मोनसे बिराद मोजां पावारनि मोनसे अट'नमि थानाय मोनसे स्टेट उइदिन दा स्टेट बादि मोनसे मर्यादानि मोनसे रायजोखाय दिनै रायजोफ्रा बेखौनो लुबैफिनदों दिनैहाय कम्पेयार खालामनानै नायबा नोंथां मोनगोन कम्पेयार खालामबा बिटिआर सुक्ति आरो बिटिसि सुक्ति मा लिरनाय दं दा 60टा समस्ति जानो नागिरदों बेवहायथ' रोखा लिराखै जे ट्राइबेलफोरनि थाखाय 40टा सिट जागोन होननानै खिन्थु बिटिसि सुक्तियाव मोनदों 40टायाव 30टा एसटि जागोन दा होमबा बिथांमोना जेबो स्पेसिफाइड खालामना लाबोआखै दा बेवहाय नोङो 60टा समस्ति जाबाय इएमफ्रा साबसे जागोन बेबो लिरनाय गैया आरो बेवहाय इएमफ्रा मा मर्यादा मोनगोन बेहाय केबिनेट मिनिस्टार रेंक मोनगोन ना मोना स्टेट मिनिस्टार रेंक मोनगोन ना मोना बेहाय जेबो लिरनाय गैया दा ओंखायनो जेबो स्पेसिफाइड गैयै जेरै गोदाव सोराव रनसाय लिरनायफोर बादि मोसौ रनसाय लिरनायफोर बादि लिरलाना लाबोनाय मोनसे एकर्ड बियो दा ओंखायनो गोसोबादि हेमन्त बिश्व शर्मा मानाव गेदेर बिथाङा जानला मोनला सालायहरगासिनो दं दा ओंखायनो इएमफ्राबो 19 जन 20 जन गाहाम जालायबाय दा बारायनानै जेबो स्पेसिफाइड लिरनाय गैया दा दिनै जों नुनो मोन्दों जों सिङाव हाबनानै नायनानै आन्दाज खालामना मोन्दों जे बेवहाय खालि बे बिटिसिनि गेटआव बिटिसिल' लिरनाय दंसै खिन्थु खामानिया बिटिआर बादि सोलिगासिनो दङ बिटिआरनि लिरनाय बादि सोलिगासिनो दं ओंखायनो दिनै प्रमद बर' बिथाङा जोंजों बुंजाबाय थायोबा बिपिएफआ बुंबाय थायोबा आगोलनि इएमफ्रा दिनै स्टेट मिनिस्टारनि रेंक दंमोन दिनै प्रमद बर'आ दिनै आसाम गभर्नमेन्टखौ थांनानै बुंहैब्ला दिनै बुंजाहरो ইয়াতো লিখা নাই নহয় ইএম বিলাকক যে স্টেট মিনিষ্টাৰৰ ৰেংক দিব লাগে বুলি বিটিআৰ চুক্তিত লিখা নাই নহয় চিফ ডিপুটি চিফক কেবিনেট ৰেংক দিব লাগে বুলিতো ইয়াত লিখা নাই নহয় बिदि होननानै बिथांमोना दिनै जोखार हरजाबाय थादों आरो मालाय ओंखायनो प्रमद बर'खौ बिटिसिनि सिएम जानायखाय दिनै केबिनेट डिसिसन लानायनासो बेनो माने केबिनेट मिनिस्टार रेंक होनो गोनां जादों बे थारमाने इनडाइरेक्ट बे बिटिआर एकर्डखौ बिथांमोना इमप्लिमेन्ट खालामलांगासिनो दं पावारखौ बिटिसिनिखौ दाननानै बिटिआर सुक्तिजों दिनै खामानि मावलांगासिनो दं दिनै नाय नोंथांमोनहा दाख्लै गणसाम दास बिथांखौ इएमनिफ्राय होखारबाय अर्डारा सोरनिफ्राय फैदों वेलफेयार अफ बड'लेण्ड डिपार्टमेन्टनिफ्रायसो फैदों नङा होमबा होमबा आसामनि वेलफेयार अफ बड'लेण्ड डिपार्टमेन्टआसो बेखौ सालायगासिनो दङ बेखौ बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारियानो बिनि इएमखौ ड्रप खालामनो हानाय पावारा दङ खिन्थु बिथांमोना बै माबानि आसाम गभर्नमेन्टनि वेलफेयार अफ डिपार्टमेन्टनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौसो बे साहु होननाय सासे प्रिन्सिपाल सेक्रेटारि बेखौसो दिनै ड्रप खालामनायनि अर्डारखौ होदों थारमाने बिटिसिआ दिनैहाय बे सेक्रेटारियेट अफिसनि पावार गैला नेम प्लेटफ्रा लिरदों सेक्रेटारि डिपुटि सेक्रेटारि जइन्ट सेक्रेटारि नाथाय बिथांमोननि पावारा सेक्रेटारि हिसाबै गैला आरो दिनै चिफ एक्जिकिउटिभ अफिसार होननाय लोगो लोगो बिनि रेंकआ सेक्रेटारिनि गाहायावसो नों हाजारखि बुंनानै लाया मानो माने सेक्रेटारिया जाबाय गभर्नमेन्ट बिनि गाहायाव माबाफोरसो थायो डाइरेक्टरफोर थायो मेनेजिं डाइरेक्टर बेफोरबायदि थायो दा जोंना चिफ एक्जिकिउटिभ अफिसार होननाय लोगो लोगो बिनि जे गभर्नमेन्टनि मर्यादा बेखौ दिनै डिक्लाइन खालामनाय जादों खिन्थु बिथांमोनहा दुगा दुबाय थायो बिराद सिइअ जाबाय जोंना होननानै खिन्थु बियो गभर्नमेन्ट नंला दा बेखौसो दिनै फोरमान खालामदों आरो दाथ' नुदों जोङो माने रायजो राजाफोरा जोंखौ अनसायनाय जे गामियाव बिपिएफ हिसाबै हाबनो हायामोन जे गामियाव बिपिएफ हिसाबै 100 घराव न'खर बाल'मोन दिनै बेबादि गामियावनो गावसोरनो लेंहरनानै दिनै मिटिं खालामहैयो उमुगमोन फै बिपिएफनि मानसिफ्रा फैथों जोंनाव मिटिं खालामफैथों जों बे परिबर्तन सरकाराव गैला जोंखौ थगायबाय रायजोखौबो नांला होनना लिरना गारबोबाय दा दिनै एबसुखौ जोङो फोथायला दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद इउपिपिएल बेनो बेखा ओंखायनो दिनै बिथांमोनहा दिनै माने जोंखौ लेंहर मिटिंसो खालामगासिनो दं मैयाबो जों गसाइगाव साइडआव थांदों गामि दरसेयानो पुरा इउपिपिएल जोबमोन बिथांमोननि दिनै सासे बुथ कमिटिनि प्रेसिडेन्ट बिथांनि न'आवनो लेंहरनानै रायलायनानै मैया मिटिं खालामनानै फैबाय जों दा बेबायदिनो गसाइगावआवबो जोंनि जेराव बिपिएफआ सा साइडआवबो जायगायाव हाबनो हायामोन दिनै 100% फैजोबबायानोसै साफा सानै थाबोगोन बे साभाबिक खोथा सोरबा चेयारमेन मोनदों सोरबा माबा मोनसे बिबान मोननानै दं बे न'खरफ्रा थाबोनो हागौ खिन्थु एसे रायजो राजा हिसाबै भटार हिसाबै दिनै माने टटेल रायजोआनो फैबाय
दिनै बर'फोरनि गेजेराव 90% बर'फ्रानो दिनै BPF आव भट होगोन बेखौ रोखा खालामबाय। जों दिनै गामि गामि न'खर न'खर हाबनानै मिथिबाय। 7निफ्राय 8 लाख भट मोननानै देरहागोन। दिनै जों बेखौ मोनसे सार्भे खालामनानै मोनबाय। जों गामि गामि सार्भे खालामदों, न'खर न'खर सार्भे खालामदों। जोङो बेवहाय दा मिथिबाय कास्ट वाइसबो जों सार्भे खालामदों। दा बेवहाय जों मोनबाय माने 7निफ्राय 8 लाखनि गेजेराव भट मोननानै देरहाहैगोन। आरो दिनैहाय जे जयन्त बसुमतारी मानाव गेदेर बिथाङा हयथ' 3 लाखनि बारा भट मोननाय नङा। आगोलफ्रावबो बिदिनो मोनबाय थाखादों। उरखाव गोरा 2014, 2019 बेयाव गेलेबाय थायोब्ला जों नुखाय थादों बे माने 3 लाखनि बारा भट मोनफेराखै। दा बेनो एखे भटआनो बिसिना थाबाय थागोन, बारायनाय नङा। दिनै अना बर' केन्डिडेट गैला। अना बर' केन्डिडेट गैयै हिसाबै हयथ' बिथांमोना दिनै हिराचरनिया गेलेयाखैब्लाबो दस्रा होनो हागौ। थेवबो दिनै अना बर'नि दोहौ गैला। दिनै अना बर' जेसेबां भट दङ जोंनि BPF दोलोआवनो फैगोन। मानो होनबा जोङो बिभिन्न जाति जनगोष्ठीफोरनि समस्याफोरखौ समाधान खालामनो थाखाय दिनै बिथांमोननो खोथा होदों। आरो जोंनि खोथा मथे बिथांमोना खामानि मावगासिनो दं। जों गासै 11टा सेल बानायनो हाबाय। दिनै माइन'रिटि सेल, बेंगलि सेल, गरखा सेल, सुत्रधर सेल, बेबादिनो गोबां सेल जोंहा 11टा सेल दङ। दा बे सेलनि गेजेरजों जोङो मोनफ्रोमबो जातिनि गामि गामि न'खर न'खर हाबनायनि बेब'स्था अलरेडि जोब्बायानोसै। दा जोङो माने रिपिटसो खालामगासिनो दङ। सेकेन्ड टाइम रिपिट खालामगासिनो दङ। आसा खालामदों जोङो 7-8 लाखनि भटआव आरामसे देरहागोन। जोङो नेदों दा माने 7 थारिखआ माब्ला फैयो आरो 4 थारिख जुनआ माब्ला फैयो जाहाथे सार्टिफिकेटखौ जों लानो हायो बेखौल' जों नेगासिनो दं।